खुलुमबाय लोगोफोरनो थारमाने गासैखौबो आं गोजोननाय खेबसेखौ फरायनानै लाग्रोनाय थाबाय दिनै जोंहा बिबोनांनि न'खराव दिनै गोदानै बाथौ सेन्ट्रेल बाथौनि आर'जनि धोरोमखौ दिनैहाय गोदानै लानाय जादों थ' बिनि थाखायनो दिनै बिथांमोननि न'खरावहाय दिनै माने आर'ज खन्नायनि हाबाफारिखौ लागासिनो दङ बेनो आरोना जोंहा नैबे बेनोमोन जोंहानि न'खराव मेन गार्जेना बेनोमोन जोंनि बिबोनां गिदिरनिनो हासबेन्ड आरो बिथाङा एसे हाइ प्रेसार जानानै दिनै माने एसे देहायाव जानानै दङ थ' बेखौनो दिनै धोरोमनि माखासे बिदिनो नियम निथिफोरखौ गुरु फुजारि मोनैलाय दिनै बाथौ सिबिनाय बिदि सेन्ट्रेल बाथौनि धर्मखौनो दिनै लाबाय थ' बिदिनो दिनैहाय गायसननाय हाबाफारि जागासिनो आरो दिनै बिदिनो आर'ज मेथाइ खननाय लादों थिग बिदिनो बेनोमोन आरोना जोंहा बिबोनां हाजोनि बिनानावा बेनो आरो दा बयबो बाथौ गौथुम आफादनिफ्रायनो फैनानै हेफाजाब होफैलायबाय थ' बेखौनो आङो एसे लाखिबाय आरोना लोगोफोर